सावगारिया जोंनो फोरमायोदि बिसोरखौ बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियैहाय जुलि होनाय जादोंमोन होननानै। नोंथांमोना बे सावगारियाव नुनो मोन्दों हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना बे सावगारियाव नायखेनाय बायदिनो थिग मोगथाङावबो अराय समनि थाखाय नायखेनानै थांबाय आरो गुबुन मोनसे सावगारियावबो हौवा गोदानखौ नायखेनाय नुलायबाय। बिसिनि संसारा बिदिनो दा अराय समनि थाखाय गावस्रालायबाय। लामाथिं ओंखारलांनानै आंखौ नाहरदोंमोन। हाबा जानाया मास मोननै जाबाय। गोसोआव गोबां सोंलु